सरकारानि दैसा सेराव नोंखौ लोगो मोननाया अगथाफायाव जिरायलायना समाय जोङो लानाया। हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे फिन गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बुजिखाबाय जानांगौ। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा बयजोंबो मिन्थिजाखानाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथां जेसि नार्जारिनि आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायाव फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिथाङा जेसि नार्जारि बिथाङा निउ इयारनि थाखाय मोनसे गोदान सं खनदों आरोना लोगोफोर। बे भिडिअआ दा बावैनो रिलिज जानो थांगासिनो दङ। बे मिउजिक भिडिअनि मुङा जाहैबाय सरलपारा दै लोगोफोर। स' लोगोफोर, आं नोंथांमोननो ससे क्लिप होना होनि, नोंथांमोना नायलांदो। सरकारानि दैसा सेराव नोंखौ लोगो मोननाया अगथाफायाव जिरायलायना समाय जोङो लानाया गुसु गुसु दैसानि सुहाबलायनाय गोसोआव रुखे रुखे गेलेदोंमोन नों आंनि बिखायाव बर' सिखोला फैफिनगोन ना देग्लायबो सना लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामलांनो दाबावदो लोगोफोर। स' लोगोफोर, गोजोन्थों।